खुलुमबाय लोगोफोर बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअआव। लोगोफोर, अब्ला नायलांदो, नै आं दिंखियानि गस्ला बानायनो नागिरदों। नायलांबाय थादो। गथ'फ्रा बयबो दिंखियानि गस्ला गाननायनोनो, ओंखायनो दिंखियानि गस्ला बानायनो नागिरदों आङो। अन्नानै जुदि भुल नुदोंबा कमेन्टआव बुंहरनो हागोन। अब्लाबो जास्ट उन्दैफोरनि खुसिनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। अन्नानै बयबो गोसो होनानै नायलांबा आं जोबोद मोजां मोनगौ। बेनो गस्ला गाननो लुबैनाया, बिनि नामा निसा। गथ'फ्रा ज' गेलेबाय थादोंमोन, बेयावनो हाग्रानि मानसि फैदों, बेबादि मोनसे गथ'फ्रा नाटक खालामदों आरोखि। बियो फैयो, ओमफ्राय बिसोरखौ होसोफैयो। नायलांबाय था लोगोफोर। नै गथ'फोरखौ ज' ज' होसोदों। बेयाव गथ'फोरल' नङा, सिख्लाफोरबो दङ। बांसिनानो इयावहाय मावरियाबो दङ, मावरियाफोर। अन्नानै भिडिअखौ नायनानै हेल्प खालामना हो, जेन' बे गथ'फ्रा गोसो होनानै जेन फरायलांनो हायो। अन्नानै बयनिसिमबो खावलायो आं, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामनानै हो। बेयाव गोबां मावरियाफोर दङ, बिसोरो जेन' गावसिनि थांखिसिम जेन' थांनो हायो। बिसोरनो भिडिअ खालामनो थिननायखाय स' आं खालामनो गोनां जादों। होसोयै होसोयै दा सासे गथ'खौ मोनलांबाय हाग्रानि मानसिया। दा बिसोरखौ माखासे मानसिफ्रा होसोगासिनो दं, नै मानो लांखो होननानैहाय। आरो लांनानै हाग्रानि मानसिया मा खालामदों, बे गथ'खौ बुरनानै जागासिनो आरोखि। माने बेखौ जानो खायदा खालामगासिनो दं आरो, मोनामसुहोलाङोबो बिदिनो। ओमफ्राय एसेयावनो होसोयै होसोयै होसोबोनानै मोनफैबाय। अब्लाबो गावनि उखैनायखौ नागारनो हायियाव बियो जाथाबबाय थानो नागिरदोंमोन। ओमफ्राय मानसिखौ गोबां नुनायखाय बियो खारनो गोनां जादों। बियो खारलांबाय आरो बिसोरो ज' ज' होसोगासिनो दङ बेखौहाय। माबायदि नुदों अन्नानै भिडिअखौ कमेन्टआव खिन्थाहरनो दाबाव लोगोफोर। हिनजावसानि मुङा नै निसा, बेनो दिंखियानि बिलाइखौ गाननो लुबैग्राया, बेनो दिंखियानि थफि आरो दिंखियानि गस्ला। दा आरो बेजों लोगोसे सासे हौवासा, बेबो गाननो गोसो जानानै गानदों। आरो बियो गावखौ बिबायारि एक्टिं खालामदों आरोखि। ओमफ्राय बेयाव बयबो बायदिसिना हरदों, उखैनानै फैबायदां होननानैहाय। दा बियो गावखौ मोननाय लोगो लोगो फारसे हाग्राथिं थांनो नागिरफिनबाय आरोखि। आरो बेबायदिनो जाहैखांनायनि उनाव फैबावबाय बियो, माबा मोनसे मोजोमसे माबा मोनसे मोनगोन खोमा होननानै साननानै बियो मोजां मिजिंखौ लानानै फैफिनबाय। दा फैगासिनो दङ। फैनानै बियो मानसिफोरनाव जाग्रा आदार बिफैगोन। बेखौ बिनो थाखायनो बियो गोबां गोजान लामानिफ्राय थाबायबोगासिनो दङ। थाबायबोनानैहाय बियो बिदिनो सोर सोर दङ, मानसि दंना गैया बेखौ नायलाबायदों। स' नुदों आरो नुनाय लोगो लोगो बहा थांनो नागिरदों, गथ'फ्रा खारफादों, मा लायगोन बियो, बबेहाय थांगोन, मानो थांगोन होननानै गथ'फ्रा खारगोरलांनाय जादों आरोखि। गिनायबो मोनो, एसे नेरबाय थायो नालाय मानसिया। फैयै फैयै फैबाय, नै हाबफैबाय। हाबफैनानैहाय बियो मिथिया मा बिगोन बा मा खालामगोन मा होनगोन। जाग्रा बिदों सिबाया, जानो हागौ गोबां ओंखाम उखैबाय खोमा, उदै फुरलायथारबाय सिबाया, ओंखाम उखैमारदों खोमा। बेयावनो मानो फैदों सोंबाय, ओंखाम बिदों। सिबाया गोलैनो नागिरलायबाय, नै मा थफ्ला हरखो बेबा, ओंखामखौ जुना हरखो ना माखो, हरबाय आरो। स' बियो मोनलांबाय, मोननानै बियो हाग्रा फारसे थांफिननो नागिरबाय। खुलुमबाय लोगोफोर।